खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो सेरजासन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय थाबावबाय। खानाय सिनजाबाय, थाख्लु जाबाय खानाया, गरमनि थाखाय आं सिनजाबाय, खान्दा खान्दा लानोल' मोजां मोनो। जेखियानो जाया दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोनजों रायज्लायनो सानदों गोदान मोनसे स्कलारशिपआव एप्लाइआ जागायबाय। ईशान उदय स्कलारशिप होनो जायखौ मान्थलि स्कलारशिप ना, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। फै बिदिबा दानिया जों बिनि माखासे नटिफिकेसनखौ नायनि। बाहाय ईशान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनोबा मा नांगौ आरो माबादि जानांगोन आरो सोरबादिया बिनि इलिजिबिलिटिजों मिलायगोन आरोना, बेखौ जों नायगोन आरो अबेयाव एप्लाइ खालामगोन बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। आरो नोंसोर भिडिअखौ जोबजासे नायलां जाहाथे नोंसोरो गासिखौबो बुजिनो हाजोबो ना, बेखौ फोरमायनाय थाखाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालाम, जाहाथे भिडिअआ बयनिसिमबो सहैयो आरो साबस्क्राइब खालामनानै नोंनि मबाइलाव गिबिसिनै बे भिडिअफ्रा सहैग्रोयो। फै दा बिदिबा जों बिनि माबाखौ नटिफिकेसनफोरखौ नायनोसै, माबादि मा नांगौ मा होनांगौ बेफोरखौ बे भिडिअआव मोनजोबगोन आरो बेखौ जों नायनोसै। बिदिब्ला फैदो मबाइलनि स्क्रिनाव गासिखौबो फोरमायलांजोबसै लासैनो। स्कलारशिपनि माबायानो जाहैबाय ईशान उदय स्कलारशिप स्किम। बे स्कलारशिप स्किमनि नामा ईशान उदय, थारमाने स्कलारशिपना गासिबो आलदा आलदा स्किम थाजोबो नालाय। बे नैबे दा आं जा स्कलारशिपखौ फोरमायनो नागिरदों बे ईशान उदय स्कलारशिप 2021 साबमिट अनलाइन एप्लिकेशन्स ईशान उदय स्कलारशिप बाय बेखौ एसे नायदो। ईशान उदय is a special scholarship scheme launched by University Grant Commissions for the students of northeastern regions to promote higher education and for encouraging children belonging to economically weaker sections of northeast region। बे स्कलारशिपआ जाहैबाय मोनसे स्पेसियेल स्कलारशिप जायखौ इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसनजों फोसावजानाय, स्पेसियेलि खालि नर्थ इस्टार्न रिजियननि थाखायल', जोंनि सा सानजा भारतनि थाखायल' बे स्कलारशिपखौ बानायदों। मानोना गोबां इक'नमिकेलि वेकार सेक्सन, थारमाने रांखान्थियाव गोग्लैसोनायफोरनि थाखाय बिसोरखौ बोखांनो आरो गोजौ सोलोंथाइ होनायनि थाखाय बे ईशान उदय स्कलारशिपखौ जोंनि नर्थ इस्टनि थाखायल' बानायनाय जादों। मानोना नर्थ इस्टआव गोबां गोरिब थाखोनि दं, नर्थ इस्टनि माबाखौ इडुकेसन सिस्टेमखौ गोजौआव बारायहोनो थाखाय बे स्कलारशिपखौ होनाय जादों। बाहाय दंबावनाय आन्डार ईशान उदय स्कलारशिप स्किम ए टटेल of 10,000 fresh scholarships are disbursed every year among North East region students who are pursuing general degree course, technical and professional course, including medical and paramedical course। नैबाय दं होदों नै बोसोरै 10,000 जन बे स्कलारशिपखौ 10,000 जन स्टुडेन्टफोरनो होनाय जायो नर्थ इस्टनि फरायसाफोरनि थाखाय। बाहाय डिग्री फरायनाय आरो टेक्निकेल लाइननि प्रफेसनेल कर्सफोर बेफोरखौ होनाय जायो आरो मेडिकेल आरो पेरामेडिकेल बेफोरनि थाखाय बे स्कलारशिपखौ होनाय जायो। दा बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायगोन। ईशान उदय स्कलारशिप स्कलारशिप नेमाथ' बेखौ मिथिखाबाय, ईशान उदय। दा बे बोसोरनि जागोन 2021 to 2022। कर्स जेनेरेल डिग्री कर्स, टेक्निकेल प्रफेसनेल कर्स इंक्लुडिं मेडिकेल पेरामेडिकेल। बे मा कर्स दं बेखौ बाय दा दसे उनाव मोनलांजोबगोन। इमप्लिमेन्टिं बडिया इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसना बे स्कलारशिपखौ बानायदों। स्कलारशिपनि एमाउन्टआ जाबाय 7,800 पार मान्थ आरो 5,400 पार मान्थ। मोननै जातनि दं नै, बेखौ दा मिथिगोन। एप्लिकेशना अनलाइन जागोन। लास्ट डेट साबमिशना 30 तारिख नभेम्बरसिम, नैबे 2021नि नभेम्बरनि 30 तारिखसिम। दाना इलिजिबल स्टेट, अबे स्टेटआ बेखौ इलिजिबल बानायनो हागोन बिसोर जाबाय अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपुर, मेघालया, मिज'राम, सिक्किम एन्ड त्रिपुरा। नर्थ इस्टआव बेसेबां स्टेट दं बिसोर बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो। स्कलारशिपनि अबजेक्टिभआ नै, थांखि आरो नोजोरा जाहैबाय नैबे होनाय दं नै टु प्रफिट इकुवेल अपरचुनिटि टु हायार स्टाडिज। गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय नर्थ इस्टनि फरायसाफोरखौ समान मोनथाय होनाय।
टु इनक्रिज ग्रस एनरलमेन्ट रेडिअ इन नर्थ इस्टनि फरायसाफोरखौ हायार इडुकेसननि मोनसे माबायाव जांख्लायाव बारायहोनो थाखाय थांखि लानाय जानाय टु फकास मर प्रफेशनेल इडुकेसन बांसिनै प्रफेशनेल इडुकेसनखौ फकास खालामदों नर्थ इस्टनिखौ अप्टिमाइजेसन इउटिलिटि नर्थ इस्ट बाजेटारि एलकेसन नर्थ इस्टनि माखासे बाजेट आरो फरायसाफोरनि फरायनायनि माबाखौ नायनानै बे स्कुलारखौ बानायनाय जादों इट इज इनभिजेज टु प्रफिट 10,000 फ्रेश स्कलारशिप एभरि इयार एकाडेमिक 2014 आरो 15 निफ्रायनो बे स्कलारशिपखौ होनाय जादों जेनेरेल डिग्री टेक्निकल पेरामेडिकल मेडिकल कर्सनि थाखाय स' इलिजिबिलिटि क्राइटेरिया अफ ईशान उदय स्कलारशिप बिनि इलिजिबिलिटिया नै students which domicile of Northeast who have passed class 12 ना बेखौ एप्लाइ माबायदि स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो हायो बेखौ नैबायफोर होदों नै नर्थ इस्ट पास जायफोर क्लास 12 पास जाबाय बिनि बांसिन फरायबाय नर्थ इस्टनि स्टुडेन्टफ्रा थ्रु एनि रिकगनाइज बर्ड जायखिजाया बर्ड डिभिजन इनक्लुडिं जेरै CBSE सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन इन्डियान सार्टिफिकेट अफ सेकेन्डारि इडुकेसन ICSE बेबो मोनसे बर्ड इन्डियानि नेशनेल इन्स्टिटिउट अफ ओपन स्कुलिं नयसनि विथ नर्थ इस्ट रिजियननि थाखाय ना एन्ड हेभ सेक्युर एडमिसन इन जेनेरेल डिग्री कर्स टेक्निकेल आरो प्रोफेशनेल बिसोर गासिबो बे कर्स फरायनायफ्रा बेखौ हाजोबगोन जेनेरेल डिग्री कर्स जेनेरेल डिग्री कर्सआ माखौ होनो टेक्निकेल प्रोफेशनेल कर्सआ मा होनो बेनि सोमोन्दै दा दसेनो बुंगोन आन्डार इउनिभार्सिटि कलेज इन्स्टिटिउट रिकगनाइजेसन नैबाय दं नै माबायदि इउनिभार्सिटिज इन्स्टिटिउसन कलेज इनक्लुडेड आन्डार सेक्सन्स 2F एन्ड 12B जानांगोन UGC एक्ट डीम टु बी इउनिभार्सिटि इनक्लुड आन्डार सेक्सन 3 अफ UGC एक्ट 19 रिसिभ ग्रेन्ट इन UGC डीमनिफ्राबो हागोन इउनिभार्सिटिज इन्स्टिटिउसन्स कलेज फान्ड बाय सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्ट इउनिभार्सिटि इन्स्टिटिउसन सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्टनि फान्ड खालामनाय इन्स्टिटिउट अफ नेशनेल इम्पर्टेन्ट नेशनेलनि इम्पर्टेन्सनि इन्स्टिटिउसन रिकगनाइज बाय स्टेटुटरि काउन्सिल विथिन एस वेल आउटसाइड स्टेटुटरि काउन्सिलनि हागोन बाहेरानियाबो अनलि फार्स्ट इयार आन्डार खालि फार्स्ट इयार ना जायफोर फार्स्ट एडमिसन लाग्रोदों बिसोरल' बेखौ हागोन कर्सआनो जाहैबाय दहाय फोरमायनाय बायदि फर इन्टिग्रेट डिग्री कर्स अफ द स्कलारशिप will be tenable for the complete durations of the course for dual degree course for the scholarships will be tenable for the degree for the first degree only the university shall clarify it while recommending a candidate for scholarship बाहाय गोबां फरायसाफ्रा डाबल डिग्री आरो सिंगल डिग्री जेनेबा मोननै एडमिसन खालामनाय बेनि माबा सोमोन्दो थायो बिसोरबो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ इउनिभार्सिटिया क्लेरिफाइ खालामगोन आरो ना बेखौ स' एप्लाइ खालामनो हागोन फेमिलि इनकामा जानांगोन 4.5 लाख पार एनाम बिनि बारा जानो मोननाय नङा 4.5 4 लाख 4.5 लाखनि बारा एनुवेल इनकाम थाबा बेखौ हानाय नङा रिजार्भेसन दं नैबे स्कलारशिपआव ट्रेन्सजेन्डार केन्डिडेट ट्रेन्सजेन्डारफोरनि थाखायल' टु एप्लाइ आन्डार स्किम बिसोरनि थाखाय रिजार्भेसन दङ बे बिसोरनि थाखाय खथा दं आरो ना ट्रेन्सजेन्डारखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आं बुंलायनांला एक्सक्लुसन दा फलोइं सेल नट बी एलिजिबल माखासे एक्सक्लुसन होदों मानि माखासे नैबे पइन्ट होदों माखासे 1 2 3 4 5 मोनबा पइन्ट बिसोर बे स्कलारशिपनि थाखाय इलिजिबल नङा एबा एप्लाइ खालामनो हानाय नङा हाबाबो बिसोर मोननाय नङा थारमाने स्टुडेन्ट पारसुइं क्ल'ज प्रग्राम थ्रु अपेन इउनिभार्सिटि जायफोर अपेन इउनिभार्सिटियाव फरायदों बिसोर हानाय नङा फर्मेल इडुकेसनाव फरायनाय जानांगोन स्टुडेन्ट अलरेडि एभेलिं स्कलारशिप स्टुडेन्टआ जुदि आं फरायजोबलायला बर'नि डाइरेक्ट थांसै दस्रा बे स्टुडेन्टआ जुदि दस्रा स्कलारशिप एप्लाइ खालामखादोंबा सरकारि स्कलारशिप बेखौ आरो एप्लाइ खालामनो हानाय नङा मानोना सासे स्टुडेन्टआ मोनसेल' स्कलारशिप खालामनो हागोन हयथ' नैबेखौ खालाम हयथ' बैखौ खालाम आरो ना दस्राखौ स' बे आरो स्टुडेन्ट गेनिं एडमिसन थ्रु मेनेजमेन्ट स्टुडेन्टफ्रा जुदि माबाफोर खथा आरो ना मेनेजमेन्ट खथाफ्राव मोन्दोंबा बे एडमिसनखौ मेनेजमेन्ट खथाफ्राव मोन्दोंबा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा बिदिनो बायदिसिना खथा थायो कलेजफोराव बिनि दारैबो एडमिसन होयो बे खथायाव जुदि एडमिसन मोन्दोंबा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर डिप्ल'मा कर्स ना बिसोर बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा जेरै 6 मान्थनि बायदिसिना कर्स थायोना सार्टिफिकेट कर्स डिप्ल'मा कर्स बेफोरो बे स्कलारशिपखौ हानाय नङा आरो जायफोरना 4.5 लाखनि बारा बिसोरना पेमेन्टनि माबाया पेरेन्टसनि इनकामा बिसोर बे स्कलारशिपखौ हानाय नङा नैबाय होदों नै आं नैबाय खिन्थानोसै माखासे बाहाय ईशान उदय स्कलारशिप एमाउन्ट 5,400 पार मान्थ फर जेनेरेल डिग्री कर्सनि थाखाय 5,400 मासाव ओमफ्राय 7,800 जाहैबाय पार मान्थ मासै मोनगोन आरो ना
बे टेक्निकल आरो प्रोफेशनल कोर्सनि थाखाय बिसोर टेक्निकल कोर्सफ्रा जाहैबाय इंक्लुडिंग मेडिकल पैरामेडिकल विल बी बिसोर ना विल बी गिवन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार टू दा बेनिफिशियारि स्टुडेन्ट डायरेक्ट बे माबाया बेंकआव हाबगोन बे फैसाया मासे बे स्कलारशिपआ बोसोरै नङा दा सेलेक्शन प्रसेस नै ईशान उदय स्कलारशिप बेस्ट प्रग्राम भितर माखासे माबा होदों नै बेहाय सेलेक्शन खालामनायनि मारै सेलेक्शन गोबां एप्लाइ खालामगोन ना 10,000 नि बारा जागोन टोटेल नर्थ ईस्ट माबायाव बेहाय 10,000 सनल' होगोन थारमाने बिनि बारा होनाय नङा बेहाय सायख'गोन 10,000 फ्रेश स्कलारशिप्स विल बी अवार्ड एवरी ईयर बोसोरफ्रामबो 10,000 जन होनाय जायो ना 2014 निफ्राय 2014-15 नि सिजननिफ्राय बे स्कलारशिपखौ जागायदों 10,000 नि बारा होनाय नङा हयथ' 10,000 नि बारा जाबाबो माखासेखौ बिसिनि माबाखौ नायनानै रिजेक्ट खालामगोन पार्सेन्टखौबो नायगोन पार्सेन्ट मोजां जानांगोन आरो बेक जाबा उनाव बे स्कुलखौ रिनिउवेल खालामफिननोबो खस्थ' जागोन बिदिनो डिस्ट्रिबिउशन अफ स्लट एमंगस्ट द स्टेट्स नर्थ ईस्ट रिजन विल डान बे बेसिस अफ पपुलेशन सेन्सास लास्ट पपुलेशनजों सेन्सास खालामगोन बेखौ नर्थ ईस्टनि स्टेटफोरनि थाखाय इफ स्लट अफ पार्टिकुलर स्टेट रिमाइन वेकेन्ट डिउ टू नन एवेलेबिलिटी अफ एलिजिबल दा यूनिफाइड स्लट विल बी डिस्ट्रिब्यूट इक्विटी एमंग अदर स्टेट जुदि बै स्टेटआव जुदि पपुलेशना एप्लाइ खालामनायनि पपुलेशना खमबा बिसिनि पपुलेशननि माबाखौ दस्रा स्टेटआव हरगोन आरो ना हमनानै ला जोंनि आसामाव बुरजा मेघालयआव जुदि खम जादोंबा आसामाव बे मेघालयनि माबाखौ आसामाव हरगोन आरो दा बेहाय दं नै रिजार्भेशन फर पार्सन्स विथ डिसेबिलिटिज विल बी मेड एज पार गभर्नमेन्ट अफ इन्डिया नर्म्स रिजार्भेशना गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबाजों जाजोबगोन गासिबो स' दाना बेखौ मारै एप्लाइ खालामो ना बिनि सोमोन्दै बाहाय नायनोसै एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै हाउ टू एप्लाइ फर ईशान उदय स्कलारशिप्स बाहाय होखादों नै Candidate needs to visit official national scholarship portal बै जाय स्कलारशिप नेशनल पर्टेलाव थांनांगोन scholarship.gov.in नैबेनो वेबसाइटआ बेखौ बुनानैनो हागोन एप्लाइ खालामनो फर साबमिशन्स अफ अनलाइन एप्लिकेशन दिस स्कलारशिप वन निड्स टू फलो बिलो मेनसन बे गाहायाव होनाय दंखायो स्टेप 1 स्टेप 2 बेखौ फलो खालामनांगोन जाबाय बेखौ खालामदो नेशनल स्कलारशिप टाइप बुदो गुगोलाव बिनि उनाव स्क्रल डाउन गाहायाव बोख्लाय इम्पोर्टेन्स वेब लिंक मोनसे मोनगोन क्लिक अन अनलाइन एप्लिकेशन लिंकआव थुनानै होदो बिनि उनाव निउ मोनसे वेब पेज विल ओपन क्लिक अन निउ रेजिस्ट्रेशनाव लिंकआव थुनानै होनांगोन बिनि उनाव इन्टार्स युवर डिटेल्स मा बिदों बे डिटेल्सखौ फिलआप खालामदो बिनि उनाव रेजिस्ट्रेशन खालामदो आपल'ड होदो डकुमेन्ट्स मा डकुमेन्ट्स बिदों बेखौ दसे उनाव फोरमायगोन ओमफ्राय फाइनाली क्लिक द साबमिट टेक प्रिन्ट अफ द आवर एन्ड आउट अफ युवर साबमिशन फाइनाल साबमिट खालामनानै बिनि माबाखौ एप्लिकेशनखौ प्रिन्ट खालामनानै लादो बिनि उनाव दा फलोइं डकुमेन्ट्स विल बी आपल'ड एट द टाइम अफ एप्लाइं आन्डार द स्किम अफ द बेखौ एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स बिदों नैबाय दं नै डोमिसाइल सार्टिफिकेट टू बी इशू बाय द कम्पिटेन्ट अथरिटी डोमिसाइल सार्टिफिकेट नांगोन कम्पिटेन्ट अथरिटीनिफ्राय एप्लाइ खालामनाय बिनि उनाव प्रुफ अफ एनुवेल इनकाम टू बी इशू द कम्पिटेन्ट अथरिटी बे जाहैबाय माबा इनकाम सार्टिफिकेट डोमिसाइल माने नों आसामनिखा होननानै बेखौ होनांगोन डोमिसाइल सार्टिफिकेटआ कर्टआव एफिडेभिट खालामनानै लायनांगोन स' कर्टआव जायो बेफोरो उनाव फर रिनिउवेल्स द एनुवेल प्रोग्रेस रिपर्ट एन्ड कन्टिनिउएसन अफ स्टाडिज विल बी रिक्वेस्ट टू बी आपल'ड भेरिफाइड बाय द कनसार्न इउनिभार्सिटि कलेज जुदि रिनिउवेलनिबा नैबाय दं नै दा एनुवेल प्रोग्रेस रिपर्ट कन्टिनिउस स्टाडिज फरायबाय थानायनि मोनसे रिपर्ट नांगोन बेखौ कलेजनिफ्राय लायनांगोन हमनानै ला बन'फाइड सार्टिफिकेटजों जानो हागौ बे बन'फाइड सार्टिफिकेटखौनो होनांगोन स' ओमफ्राय बिनि उनाव दं एप्लाइ खालामनायनि डेट आरो लास्ट डेट स्टार्टिं डेटआ जागोन 20 तारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो जादों लास्ट डेट साबमिशन अनलाइन एप्लिकेशना 30 तारिख नभेम्बर मास मोनसेनि बारा होदों टाइमखौ लास्ट डेट अफ डिफेक्टिभ भेरिफिकेसना जाहैबाय 15 डिसेम्बरसिम बेखौ कलेजाव बानायगोन लास्ट डेट अफ इनस्टिट्युट लेभेल भेरिफिकेसन इनस्टिट्युसनाव गावबा गावनि माबा भेरिफिकेसन खालामगोन बेखौ जाहैबाय 15 तारिख डिसेम्बर एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 30 डिसेम्बर आरो डिफेक्टिभ भेरिफिकेसन खालामनायनि डेटआ 15 डिसेम्बर आरो कलेज इनस्टिट्युसनाव भेरिफिकेसन खालामनायनि डेटआबो 15 डिसेम्बर बिनि उनावबा जानाय नङा स' लिंकआ नैबेनो स' आं दा बाहाय नोंसोरनो अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोगोन आं माखासे गाइडलाइनखौ आरो फोरमायबावगोन नोंसोरनो बेखौ नै बाहाय माखासे फेक्ट्स अन ईशान उदय स्कलारशिपनि माखासे कुइसन खालामदों बेखौ नोंथांमोना फरायबा मिथिगोन
Is the scheme open for all candidates? Yeah, no, only those candidates who are domicile. बे scheme खाली नर्थ ईस्टनि थाखायल' दहायनो बुंखाबाय इस्ट देयार जेनेरेल बेखौबो दहायनो खिन्थाखाबाय 4 लाखनि 4 लाखनि आरो डोमिसाइल सार्टिफिकेट नांगोन बाहाय पार्मानेन्ट रेसिडेन्ट PRC होनो जायखौ बेखौ बानायनांगोन डिसि अफिसावबो मोनो आरो कर्टआव एफिडेभिट खालामनानैबो डोमिसाइल सार्टिफिकेट बानायनो हायो आरो अनलि फार्स्ट इयार येस आन्डार ग्रेजुवेट थारमाने जायफोर फार्स्ट इयार BA बा BSc फोर फरायनायफोर फार्स्ट इयार एडमिसन लादों बिसोरल' हागोन डिप्ल'मा कर्सनिबो हानाय नङा बाहाय होखादों नै दहायनो बुंखाबाय आरो आं बेखौ प्राइभेटनियाबो हानाय नङा जायखौ सेन्ट्रेल आरो स्टेटआ बेखौ फान्ड खालामा बेखौ इन्टिग्रेटेड कर्सना हागोन नै बाहाय इन्टिग्रेटेड कर्स आन्डार ग्रेजुवेट फर द फार्स्ट कर्स बिसोर हागोन बाहाय बेखौ दहायनो फोरमायखाजोब्बाय स' बेखौ एफाग्राब होनो गुवारै बेखेवबावनांगौ होननानै सानाखै नै बाहाय आं दहाय मोनसे खोथा बुंदोंमोन माखासे कर्स ना दा स्कलार्स all are courses covered under the MBH of the scheme. Now, the scholarships will be awarded in general degree course, provisional course, technical course, medical and paramedical. नैबे जाहैबाय paramedical आरो technical course होनदोंना paramedical आरो medical आरो professional आरो technical course बेफोरो 8,000 बेसेबां होनदोंमोन 5,800 बेसेबां होनदोंमोन नै बिसोर कर्सआ जाहैबाय जायफोर MBBS फरायदों BA MS BAMS BDS B आर्किटेक्चार्स BTech इन्जिनियारिं फरायनाय ना बेफोरो जाहैबाय बे बांसिनखौ मोनगोन 5,800 ना बेसेबांमोन नायफिननो र' बिसोर बेसेबांमोन 7,800 मोनगोन बिसोर मासाव स' ओमफ्राय मोनसेया नैबे इस डिफारेन्स इस एमाउन्ट फैसाया जुदि डिफारेन्स ना डिफारेन्स नङा नैबे कुइसन खालामदों आरो एन्सारखौ गावसोरनो होदों हाउ विल बे रेगुलेट नायना देयार विल बे एमाउन्ट अफ स्कलारशिप पेबल 5,400खौ पार मासाव मोनगोन जेनेरेल डिग्री कर्स जेनेरेल डिग्रीया जाहैबाय BA BSc BCom BMS BBA बिसोर मोनगोन आरो ना BCA बिसोर जाहैबाय नैबे जेनेरेल डिग्री कर्सखौ मोनगोन खालि बाले बेचलर डिग्रीखौल' होदों मास्टार डिग्रीनिखौ होआखै टेक्निकेल कर्सना 7,800 मोनगोन बेखौ दहायनो फोरमायबाय टेक्निकेल कर्सआ मा आरो जेनेरेल डिग्री कर्सआ मा बेखौ नैबे फोरमायनानै होखाबाय चेक होआ बेखौ ट्रेन्सफार स्कलारशिप डाइरेक्ट माबासो होगोन स' बेखिनियानोसै आरो दाना आं गाइडलाइननि सोमोन्दै माखासे फोरमायबावगोन नोंथांमोननो गाइडलाइन स' दाना गाइडलाइनखौ नायनोसै नै बेवहाय बेकग्राउन्ड HRD ना इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट होनो जायखौ इन्डियानि मोनसे इडुकेसननि मिनिस्टार होनो बेजों फोसावजानाय बे 2014 आरो 15निफ्राय जादों अबजेक्टिभा दहाय फोरमायखाबाय नर्थ ईस्टनि थाखाय स्कप 10,000 बेखौ सेस दहायनो आं फोरमायजोबखाबाय बाहाय आरो फोरमायनांगौ इसेबां माबा सानासै आं बाहाय इसेबां फोरमायनांगौ गैला सेस माबा गोजाखा बाहाय दहाय जाखौ बुंदों बेनो स' बेखौ नैबे थांनानै नायनो हागोन नोंसोर नटिसखौ आरो आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन रिनिउवेलनि थाखायबो होदों नै बेवहाय जुदि नेक्स्ट बोसोराव रिनिउवेल खालामनांगोन दाथ' एप्लाइ नालाय बेखौ रिनिउवेल खालामनांगोन पार्सेन्ट हिसाबै लानो हागौ बिसखौ पार्सेन्टजों सेलेक्ट खालामबोगोन गोजौनिफ्राय स' बेफोरनोसै गासिबो बे गासिबो एखेयानो गोजाखा बेखौ आरो फोरमायनांगौ होननानै गैला दा आं नोंथांमोननो लिंकआव थांनोबा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जों गुगोलाव थांनांगोन जायखिया मोनसे वेबसाइट खुलिनानै लानांगोन गुगोल क्रोम मोजिल्ला फायारफक्स जिखुनु जाया नेट बिनिफ्राय नेशनेल स्कलारशिप पर्टेल लिरनानै होबाबो जागोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखायबा नेशनेल स्कलारशिप नेशनेल स्कलारशिप पर्टेल बिदि खालामनानैबो जों बेखौ बुनानै होनो हागोन होमबानो नुजाफैगोन नैबे फार्स्टनि माबायाव थुबानो जागोन स' नैबेहायनो रेजिस्टार खालामनो हागोन आरो बिनि सोलाय जों बेखौ गुबुन राहायैबा आं जे सिगाङाव दहाय मोनसे वेबसाइट खिन्थादोंमोन scholarship.gov.in ना नै बाहाय फैखाबाय नै scholarship.gov.in बेखौ थुनानै होबानो जागोन बेखौ थुनानै होबाबो जों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन डाइरेक्ट ओंखारफैखागोन बेवहाय स' जों बाहाय रेजिस्टार निउ इउजार बा जों बाहाय होनांगोन आरो लगइन टुब्ला
लगिन टु एप्लाइ खालामनांगोन, रेजिस्टार खालामग्रोनांगोन, बिनि उनाव एप्लाइ खालामनो थाखाय लगइन खालामबावनांगोन, बिनि उनाव रिनिउवेल खालामनोबा नैबे होनांगोन रिनिउवेल। जुदि नों गोदानबा नैबे निउ रेजिस्टाराव होनांगोन आरो बिनि उनाव रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नैबे लगइन खालामनांगोन एप्लाइ खालामनो, बिनि उनाव बाहाय रिनिउवेल बा नैबे होनानै होनांगोन ना, बाहाय नै इनस्टिटिउसनखौ सार्च खालामनानै नायनो हायो। ओमफ्राय स्किम अफ रिसार्च सेक्सन लिस्ट सिगांनि सेलेक्सन जानाय लिस्टखौ नैबे नुगोन। स' बाहायनो बेखौ नोंथांमोना जुदि रोङाबा खाथिनि दखानफ्राव साइबारफ्राव थांनानै बानायहैनो हागोन, जुदि गाव खालामनायाव गोबां प्रब्लेमबो जानो हागौ, माखासे बुस्थुखौ बुजियाबो जानो हागौ, बिनि थाखायनो साइबारफ्राव केफफ्राव थांनानै जायखि बानायनानै लाहैयो। स' बेखिनियानोसै आरो बुजायनांगौथ' जेबो गैखालानो। अब्ला नोंथांमोना गासिखौबो बुजिजोबखाबाय जानांगौ आरो मिथिबाय जानांगौ। जुदि बुजियाखैबा कमेन्टआव सोंहरफिननो हागोन, जाहाथे आं नोंथांमोननि सोंहरनाय लोगो लोगो एन्सार हरफिननो थाखाय नाजागोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट्स आरो शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला। इयुनाव आंनि गोदान भिडिअआ नोंथांनि सायाव गिबिसिनै सहैजेनो आरो गोरलैयैनो नोंथाङा बुजिनो हायो आरो खामानिफोरखौबो मावनायाव थाबसिनै जायो ना। बेखिनिखौनो बुंबाय, एसेनोसै दिनैनि भिडिअआ। गोजोन्थों, खुलुमबाय। आसा दं नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। खुलुमबाय।